हेलो फ्रेंड्स, आं दायो काइनमास्टाराव बेकग्राउन्डखौ माबोरै चेन्ज खालामो बेखौ दिन्थिगोन। नों जुदि भिडिअ एडिटिं खालामनो एबा इउटुबार जानो गोसोब्ला बे भिडिअआ नोंथांखौ मदद होनो हागौ। दानिया नोंनाव काइनमास्टार एप्लिकेसन गैयाब्ला भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै एप्सखौ डाउनलड खालामनो हागोन। फ्रियावनो खालामनो हागोन दे। बे एप्सनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन। बिदिब्ला भिडिअखौ जागायजेनसै। तो फ्रेंड्स, आं दायो काइनमास्टारखौ ओपन खालामसै। नोंथांमोना काइनमास्टार गैयाबा डाउनलड खालामबानो जाबाय। आं नैबे काइनमास्टारखौ ओपन खालामसै। ओपन खालामबा बेबायदि नुनो मोनगोन गिदिर प्लास आइकन बाटन। बेवहाय निउ प्रजेक्टनि थाखाय बेवहाय क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव नैबेहाय मोनथाम अप्शन नुनो मोनदों। बेवहाय आं मोनसे नैबेयाव क्लिक खालामनोसै फार्स्टनि अप्शनाव। नोङो बेकग्राउन्डनि थाखाय मोनसे भिडिअ बा फट' नोङो एड खालामनांगोन। जिखुनु जाया आं मोनसे एड खालामसै। आं बेवहाय मोनसे फट'खौनो सेलेक्ट खालामसै। अके। बेनि उनाव नैबे गाहायनि फट'आव थुनानै फट'खौ जुम खालामनो थाखाय नैबेवहाय क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव नैबे समानसिनाव थुनानै राइट अके हो। बेनि उनाव गाहायनि लेयाराव दं, बेवहाय राइट साइडआव थुहाबनानै ओरै राइट साइडजों बोलां। नोङो भिडिअखौ बेसे गोलाव खालामनो। अके। दायो आं ग्रीन स्क्रिननि भिडिअ लानानै फैनोसै। बेनि थाखाय नैबे लेयाराव क्लिक खालामनानै हो। बेवहाय आं मोनसे जिखुनु जाया भिडिअ ग्रीन स्क्रिननि भिडिअ लानोसै। अके। क्लिक खालामनानै नायनि। आं बे भिडिअखौ ससे दाननि। बे भिडिअखौ दाननो थाखाय गाहायनि लेयाराव दांनानै बेबायदि नुगोन। बेनि उनाव नैबेवहाय खेमसि बायदियाव क्लिक खालामनानै हो। बेवहाय नुदों नों मोनथाम अप्शननि। बे गोजौनि अप्शना जाहैबाय लेफ्ट साइडनि भिडिअखौ दानस'नाय, आरो नैबे गेजेरनिया जाहैबाय राइट साइडनिखौ, आरो नैबे जाहैबाय गेजेराव दानस'नाय। दायो आङो नैबे गोजौआव क्लिक खालामना होनोसै। नैबेनि भिडिअ ससेया जबाय। अके। दायो आं बे लेयारखौ ओरै गोजौनि लेयार बेकग्राउन्डजों समान खालामसै, सेरहाबनानै ओरै लेफ्ट साइडजों बोबो। ओमफ्राय गाहायनि लेयारनि मिउजिकखौ आं खमायनो थाखाय गाहायनि लेयाराव दं। बेनि उनाव नैबे स्पिकाराव क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव नैबेखौ गाहायजों बोबोबाय। भलिउमा 0 जाबाय। अके। दानिया नैबे ग्रीन स्क्रिनखौ खोमोर होनांगौ। दा बेखौ खोमोर होनो थाखाय गाहायनि लेयाराव थुबाय आं। थुनानै कमा किआव क्लिक खालामबाय। क्लिक खालामनानै नैबेखौ एनेबल खालामनानै हो। अके। ग्रीन स्क्रिनआ गोमोरबाय दा। बेनि उनाव नोङो बेखौ जुम इन जुम आउटबो खालामनो हायो आरो मुभबो खालामनो हायो। नों बहाय दोनो, आं नैबे बिबार बारियाव दोनसै। अके। आङो दायो बेवहाय गोदान मोनसे लेयारथ' नङा, बेकग्राउन्ड आं एड खालामदेरसै। बेनि थाखाय नैबे मिडियायाव क्लिक खालामना होदो। आं मोनसे फट' लाबावनोसै, नैबे नितामनि सिंगारनि फट'खौ। अके। दा बे फट'खौ जुम खालामनो थाखाय बे फट'खौ खेबसे थुनानै हो। बेनि उनाव नैबेहाय जुम बाटोनाव क्लिक खालामनानै हो। फट'खौ जुम खालामसै। बेनि उनाव नैबे समानसिनाव क्लिक खालामनानै होनोसै। अके।
दायो बे फट'खौ राइट साइडजों ओरै सेरहाबनानै राइट साइडजों बोलांसै एसेबाव। अके। दायो आं मोनसे बेकग्राउन्डनि भिडिअ एड खालामदेरबावनि। अके। आं बे भिडिअखौ ससे दानस'नि। बेनि थाखाय बेवहाय भिडिअनि लेयाराव थुनानै हो। बेनि उनाव नैबेहाय खेमसि बायदियाव क्लिक खालामनानै हो। बेवहाय फार्स्ट अपसनखौ सेलेक्ट खालाम लेफ्ट साइडनिखौ दानस'नो थाखाय। अके, दानस'बाय। प्ले खालामनानै नायनि। दायो आङो बेनि साउन्डखौ खमायनो थाखाय बेनि लेयाराव दांदो। नैबे स्पिकाराव थुनानै होबानो जाबाय। बेनि उनाव दहायनि बायदि नैबेखौ गाहायजों बोबो 0 दोननांगोन। अके। दायो बेनि साउन्डआ गैला। दायो आङो बे भिडिअआ एसे लावद्रायो नैबे गाहायनि लेयारजों बेखौ दानस'नोसै आं। बेखौ दानस'नो थाखाय गोजौनि बेकग्राउन्ड लेयाराव थुनानै नैबे खेमसि बायदियाव क्लिक खालामबाय आं। दानिया राइट साइडनिखौ दानस'नो थाखाय आं नैबे सेकेन्ड अपसनाव क्लिक खालामनोसै। भिडिअआ जबाय नैबेनिया। अके। दानिया आङो मिउजिक लागायदेरनोसै। बेकग्राउन्डनि मिउजिक, बेनि थाखाय अडिय'आव थांबाय आं। अडिय'आव थांनानै मोनसे आं जेखुनु जाया मिउजिक एड खालामदेरनोसै नैबेखौ। अके। दायो आं मिउजिकनि लेयारखौ ससे दानस'नि। बेखौ दानस'नो थाखाय आं बे लेयाराव क्लिक खालामबाय। क्लिक खालामनाय लोगो लोगो नैबेयाव मोनसे नुगोन। एसे बोखोनानै ट्रिम स्लिप, बे ट्रिम स्लिपआव क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव आङो नैबेयाव गोजौनि अपसनाव क्लिक खालामना होनोसै। दायो नैबेनि ससेया दानस'जाबाय। अके। दाना बे लेयारखौ आं थुहाबनानै ओरै लेफ्ट साइडजों समान बोबोनोसै। प्ले खालामनानै नायनि। आरो बावहाय नोङो गोबां लेयार बाहायदेरनो हायो ग्रिन स्क्रिननि। बेनि थाखाय आं मोनसे लेयाराव थांबावनोसै। लेयाराव क्लिक खालामबाय। बेनि उनाव मिडिया नैबे गोजौआव क्लिक खालामना होनोसै। आं मोनसे गुसुं भिडिअ एड खालामदेरनि। नैबे केंगारुनि भिडिअ ससेखौ लानोसै। बेनि उनाव बे ग्रिन स्क्रिनखौ खोमोरनो थाखाय नैबेहाय कमा किआव क्लिक खालामनानै हो। आं क्लिक खालामना होनोसै। बेनि उनाव नैबेखौ एनेबल खालामना होनांगौ, होमबानो ग्रिन स्क्रिनआ गोमोरगोन। दायो गोमोरबाय। अके। दायो आं बे केंगारुखौ मुभ खालामनो थाखाय केंगारुनि लेयाराव थुनानै होबा बेबायदि नुगोन। दायो आं बेखौ बोथ्रोदनि एसे जुम खालामनि। अके। दायो जाबाय नै। दायो आङो बेखौ प्ले खालामनानै नायनि।
तो फ्रेंड्स बेबायदिनो बेकग्राउन्डखौ चेन्ज खालामनाय जायो। दायो आं बे भिडिअखौ मेम'रियाव सेभ खालामसै। मेम'रियाव सेभ खालामनो थाखाय नैबे गोजौनि थिर बटनाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। दायो नोङो नैबेहाय मा साइजनि भिडिअखौ मा साइजआव खालामनो नैबेखौ नोङो साइजआव दोननो हागोन। आं बेखौ हाइसावनो होनोसै, बेखौ बिदिनो थानोसै। दा नोङो नैबेखौ हाइ क्वालिटियाव खालामनो ना मायाव खालामनो नोंनि गोसो। नैबिथिं बोलांबा हाइ क्वालिटियाव थांगोन, नैबिथिंबा ल'आव। दायो आङो ल' क्वालिटियावनो एक्सपर्ट खालामसै। नैबिथिंबा हाइ थागोन, नैबिथिंबा ल'। दायो आङो एक्सपर्ट खालामसै। माने बे कमप्लिट जाबासो मेम'रियाव सेभ जागोन। दायो एसे गोबाव सम लागोन। थ' नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बेकग्राउन्डखौ माबोरै चेन्ज खालामो। थ' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। थेंक इउ, बाय।